निमुनि प्रसाद नै सनाफोर नुखादोंमोन ना प्रसाद लाबोना न'नि ठाकुरफोरनो होस्रांजोबबा होस्रांखांनानै प्रसाद जानोबो बानायखादोंमोन नालाय न'आव ओमफ्राय जाबाय नै दा बिराद प्रसाद जानो मोजां मोनो आङो ओंखायनो माजे माजे न'आवनो ठाकुरफोरनो बावबाय ओमफ्राय प्रसाद बानायफाबाय जाबाय बेबायदिनो बेखौ जाखांनानै आरो मा जाबावगोन नुलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नायलां सोर प्रसाद जानो मोजां मोनो कमेन्ट खालायाखैमोन ब्रें-ब्रेंथार खानायखौनो खानाखै आं र' गोलोमदै मोनामजोबनाय मोनबाय सान्दुंआबो गोसाथारना ड्रेस सोलायगोरनानै लानोसै आं बेखौ जाखांनानै जागोनसै सनाफोर बिराद बरफ गोलैदों क'क्राझाराव मिथिगोना मिथिया नोंसोरो गोजांनायानो थानो हाला सुइटारफ्राबो सुखानाय गैयाना कम्बल बोरायखौनो जोमबाय आङो नै ओमफ्राय गामसासो नै खर'आवबो सुहाबजोबगोन ना खर'आ जि सुहाबनाय मोनजोब्बाय बरफ गोलैनानैनो सनाफोर आङो ओंखायनो फिसायनि गामसाखौनो सुखानायमोन नालाय ओंखायनो बेखौनो फिसायनि गामसाखौनो सुखानायमोन नालाय ओंखायनो बेखौनो खर'आव खोबनानै लाबाय आं अयथासार गोजांनाय हाबाब हाबाब खोखो मोनजोब्बाय मैथा बांगाल खानो आङो र' आलुजों जानो हाबाब हाबाब गोलैगोना गोलैयाखै नोंसिनिथिं आगैमोन फ्लाइअभाराव क'क्राझार फ्लाइअभाराव निउ फ्लाइअभारा बेहाय बिराद बरफ गोलैगासिनो जाला बासि गुसु जाला बासि गुसु सनाफोर नै मुजा सुजा गानजोब्बाय नोंबौआ ओरैबायदि गुसु अरसो सायनांसिगोन बायदि मोनबाय आङो समायना खोन्थाहरलाय सोर सोरनिथिं बरफ गोलैदों हाब क'क्राझाराव खिन्थु ओरैबायदि बरफ अबेनि सोराबा बरफ गोलैहरखोथाय हाबाब हाबाब दिनै फुंनिफ्रायनो जि खस्थ' एसे दुगैदों आं दिनै सनाफोर जाथारला बिदि माबा बायोहाय होमबाथाय बाहेरायावसो सुबावनोसै आङो जि गोजांबाय खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरलायबाय थ' नायलांदोलाय सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान बां वेलकाम खालायो अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' नायलांबाय थादो सनाफोर दिनै भिडिअनि गेजेरजों मा मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांसैलाय थफ्ला गोनां मानसि नालाय नै बिमाखौनो दिनै एनज्राया बिमाजों बाजोनानै थानो बिमाखौनो दिनै एनज्राया माबा बिमाजोंनो सिथाबनानै थाबाय थानो लुबैयो बेहाय एखनबा बानानैसो लानांबाय नै गाबबाय थायो ओंखायनो बानानै लाबाय आङो मर्निं टाइम जाबाय सनाफोर ब्लगखौ जागायलायबाय आङो दिनैनि सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों मा मा भिडिअ देखायलांनो हायो देखायलांसै शेयार खालामलांसै सनाफोर थ' नायलांदोलाय अननानै आरो मोजां मोजां कमेन्ट खालायदोलाय आगैमोना थ' आंखौ होनदों आगैमोना मानो माला गानाखै आब' लान्थ'थ' नुयो होननानै आंना सनानि मालाबाबो सनाफोर गरम दिनबाथाय आं गाननो हाखाया गोदोनिफ्रायनो एकदम जोजोबनाय मोनो ओमफ्रायो आलौजोबो नैबे दाबो आलौनानै दं दाख्लै गानबाय थादोंमोन आङो गरमबाबो गामियाव थांबा ओमफ्राय बेनो आलौनानै दंजोबो माइसुंबो जादों गरमथारना गथ'जोंनो लोखो सोगो थानाय जायो ओंखायनो हाया आं गाननो गोदोनिफ्रायनो हाखाया आङो बेबायदि गाननो सनानि मालाखौबाबो बायनायबाबो आं हाया गोदोनियाव गरम दिनबाथाय माबा बुस्थु आलायना लानो आरोना खानायाबो नुवाखै मोनसे स्टाइलानो आंना सब समाय खानायखौनो एसेबो मोदोमाव नांजानो हाया आं जोजोबनाय बायदि मोनो ओंखायनो बेबायदिनो खाना लाबाय थायो आं खानायखौ हगारनायबोथ' बारा नुलाबायखाया आंखौ आरो नुनायबो नंखाया आरोना सनाफोर गोजां बोथोरबाबो गरम बोथोरबाबो माने आङो बारा असयज' बिदि खानाया गारनानै देलायनो मानो आं सुखुवा आङो गोदोनिफ्रायनो सिख्लायावबो ओमफ्राय दाबो दाथ' बुरिबाय खाखो खाखा एकदम मेरायजोबनानै लानो मोनबासो मोजां मोनखायो दा बारा फेथे फेथे रायलायबाय थाला नायलांदो सनाफोर आङो फिथा सावगासिनो दङ मैयानि अन गुन्दैया एसे दोनबावदोंमोन नालाय आं बेखौनो एवगासिनो फिसा गोनां मानसि नालाय दैयानो एसे स' थांनानै होबाय ओमफ्रायो दै एसे बारा जानानै नै बे खस्थ'सो बानायबाय आं खय खथे मोजां जायासै दैयानो एसे बारा जादों अनाबो गैलामोन ना होदेरनोबो गथ'फ्रानो नुवाखै खेलेंखेजों सान्थि गैया माबा बुस्थु बानायनानै जानोबाबो
जासामसै बिदि खयै खथेखौनो बिमा बुरैनि संनाय जानाय फिसा गोरलै लानानै माथो खालामबावनो उफाय गैया बिदिखौनो खहाबो। ओरै ओंखामबो जानखाबाय गरम दिनाव ओंखामखौ गुदुंबाथाय जानो बायो आहा ओंखायनो जाननानै लाखाथारबाय ओंखामखौ ओंख्रिखौ मा संनाय जायो नैबेखौ जानानै लागोनसै र' एवखांनानै गाइखेरथ' गैया लाल साहा फुदुंसै एवनानै लागोनसै सनाफोर आं दे। ओरै लाल साहाबो फुदुंबाय ओरै फिथायाबो जाहांबाय आंना लाल साहा नै माइब्रा फिथा सिथाव थावनि सिथाव ओमफ्राय जोंहा बोरायनिथिं फिथालि होनो बिदि थावनि सिथावखौ जोंहा बङाइयाव थावनि सिथाव होनोमोन ओमफ्राय बोराय मोननिथिं नोंस्रा गुमै मोननिथिं फिथालि होनो बिदिखौ बेखौ थावनि बिदि सिथावखौ फिथालि होनो ओमफ्राय जोंहा थावनि फिथा होनोना गाइखेर साहा थाबा साबसिन जासिनबावगौमोन गोथावसिन मोनजासिनबावगौमोन। गुदुं गुदुं मोजांथार जानो होनलाय न' होनलाय सेम बिराद गोथाव मोनजादों दै बारा जादों नालाय एसे ओंखायनो माबाया गलगाला मोजां जायासै सनाफोर मोजां गेसnya malam जाथारदों लागोनसै सनाफोरजों दे नै सनाफोर जावजा सोर बिदि आं बादि फिथा सावनानै जायो जावजा फिथा नै दुनियाव मोननो थाङै फिथा बेसेन गोसा लोंखांबाय नालाय नै बासन ओंखारलायबाय हगारनानै लानि आं बेखौ जाखांबाय नालाय ओमफ्राय आं मैया थास' बिबार खादोंमोन सनाफोर थास' बिबारजों मैथाजों बाथोन लेथेब्लाथाब जानोसैलाय दिनैबो ओमफ्राय खान्थाल बेगर बाथोन खालायनोसै बेखौनो सायना लागोनसै आं आरामनो ओमफ्राय संबाय थानोसै दिनै सान्दुं गैया थेवबो सान्दुं गैया ओमफ्राय गरमाबो एसे खम बाराद्राय गरम नङा दिनै सनाफोर गय सोनानै लाबाय नै साहा लोंखांबाय नालाय गोदै मोनबाय फिथा आरि जानानै ओंखायनो गय खावसे सोनानै लाबाय आं सायना लागोननि सनाफोर थास' बिबारखौ सायनानै सुनानैबो लाखाबाय बारा बुरजाबो नङा बिमा फिसा सानै आन्था बिमा फिसा सानैनो थोयो बाथोन ओमफ्रायो ओरै खान्थाल बेगरबो रुखाबाय आङो बाथोन जानो बारा साफाद्राय खालायद्रायासै एसे दंबावो बिगुरा जानांगौ सनाफोर बेबायदिबो संहोलांसै मैथा खानि सनाफोर मैथा थास' बिबाराव होनो मैथाया नै आराम रोदोमनानै दंथारो बैनाबो ओमफ्राय नैबेबो एसेयानो थैयो मैथाखौबो खाखांबाय नै ओरै थास' बिबारखौबो एवबाय आङो ओरै गोदौबाय नै माबायाबो खान्थाल बेगराबो
आराम एवनानै लागोनसै जा मोजां एवस्रोमथारबाय नै सनाफोर आङो मोजां एवबासो माना नालाय ओंखायनो नै एबार दै होनोसै एसे दै होयै गेब्लेहोजोबनोसै ओरै नै फिसाजोआ खान्थाल बेगरखौ माबागासिनो दं दैखौ रानहोजोबनानै थाव एसे होनानै पियास आरिखौ एवफाबाय बानलु नै खान्थाल बेगर बाथोनखौ देबाय बानलु गोरानसो होदां बानलु गोरानजों जानो लुबैदों बाथोनखौ ओंखायनो सनाफोर नै सङै आंना थास' बिबारा बेबायदि महर लाहांबाय मैथाखौबो होबाय आङो गोथाव बाथोन बेबायदि बाथोन एवथेबनानै जाबा एवथेबनानै जाथारबा गोथाव मोनजायो नांलायलाया बेदर अमा बेदर ना गोरान थाबालाय गोथावसिन जागौमोन ना गोरानबो गैया नालाय लाबोखानाय खान्थाल बेगराबो जाबाय नै सनाफोर मोनबाय आंना थास' बिबारा बाथोन मोनखांजोब्बाय सनाफोर दसे नै फिसाजोजों दङ माबाया देहाया बारा थिग नङा उन्दैना मैया बिराद गरममोन जुइस आरि लोंदों ओमफ्रायो दुगैबायबो थादों बे दैयाव थाङै दुगैबाय हारसिं माने गेलेहैबाय थायो दैयाव मैया जाय बिराद गेलेबाय थादों बे दैजों खयबार थाङो खयबार हमथानो खयबार थांखोमायो ओंखायनो देहाया दिनै नै एसे दुंस्रोदों ओमफ्राय दा खिदोंमोन खिनानै एसे मोजां मोनो खोमा मानसिया एसे हारसिं गेलेगासिनो ओमफ्राय बिमाया थाबाय थानांगौ गावजों खाथियावनो जायसे फिसाजोजों गेलेनोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै खान्थाल बेगर नुबाथाय आरो थानो हाया बिराद जानो मोजां मोनो आं खान्थाल बेगर बाथोन थास' बिबाराबो गोथाव जादों खान्थाल बेगर बाथोनाबो गोथाव जादों गरमाव मोनामोना बिराद बायो ओंखायनो जाबाबो मोदोमा थास' बिबार मोनामजोबो सनाफोरा दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालायला बेखिनियाव दोनथ'नोसै जायफ्रा बेखिनि शेयार खालामनायखौनो जोबजासिम नायबाय अननानै जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय